हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय नै जोंहा दिनैहाय आलासि जाहैनो ओंखारदों आरो नै गुमै नै नानि फिसाला आलासि जानो ओंखारबाय नै थांसै लोगोफोर नायलांबाय थादो बबे जायगायाव आलासि जाहैयो बानसै नानि फैदोलै आं बाहायलांनोसो नै रिदि रिदांथार आलासि जाग्राफ्रा फैदो बानसै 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 लाङा माथो जों नानिखौसो लाङा जायो ने जोंहा मादै मोनावसो थांना दों ने खैला मैलायाव दे ओरै मोखां थादो नानियाबो आलासि जागोन दा नों थ'थ' जायो रिदि रिदां थफ्ला थफ्लि थांसै जोंहा आलासि जानो हमबाय ने फा नै लोगोफोरजों आं थांगासिनो थांसै थांसै जोंहा लोगोफोर खैला मैला लोगोफोर जोंहा थांगासिनो खैला मैलायाव आलासि जानो दिनैहाय नानिया गारि गाखोनो बारबोगासिनोसो नों मारै खालामनांगोन मादैनाव आलासि जाहैनो नागिरदों हाय लोगोफोरनो नानिया जोंहा आलासि जानो थांगासिनो लोगोफोर नै लोगोफोर माख्रा दैलाम मोनबाय जोंहा आमगुरि मोनबाय आरो नाव गाखोनांसिगौ जाबाय माख्रा दैलाम मोनबाय लोगोफोर आलासि जानो फैनाया नै नाव गाखोनो मोनसिगोन बाबा नों गाखोफैनो मोनखायाखैमोन दा इसोर गिलायबावा ने गथ'फ्रा नै नाव गाखोनो नागिरबाय जोंहा लोगोफोर गथ'फ्रा गिलायबावा ने नै नाव गाखोनोसै लोगोफोर माख्रा दैलाम मोनबाय आरो नाव गाखोनो नागिरबाय लोगोफोर हमथाबग्राबो गैया जिरायदो ओइ रुगुङाव हमथा नै मोनथामसै बोरि बोरि एबा खर' गिदिंहां मोनो ने बोरैबा खर' गिदिंहां मोनोलै दे बारहरदो मा नावनिफ्राय ओंखारबाय थामजि ने गासैयाव गाखोबावगौमोन
जोंहा नाव गाखोखांबाय नै थांसै एबार आमगुरि मोनबाय आरो लोगोफोर दाहाय ओरैजाय थांला लामाजोंसो थांसै alas sampai dia bilang oh nih ayo benang ini benang ayo bisa para spray ini bisa nama hai nama gua hai nih hari saya bisa nama sasi boy ini bisa nama mana bisa nama ang seneng bisa nama di sini iya Bibo biनानाव ज' आलासि जाफैदों नै गरम बन्दनि सासेयाव उन्दुगासिनो बबे आयु आंहाय सनबावाखै ओइ सासे बिनानावा लुद्रु लाद्रा खान्थाल गोमोन बायदि उन्दुगासिनो आयु नै हाथेरला बिब' बिनानाव ज' आलासि जाफैदों बिनानाव खैला मैलायाव मोनफैनानै ज' जिरायगासिनो जाबाय जोंहा मादै मोनबाय आनै नै आंना बिजायंफ्रा बिनानावनि फिसाफोर गोजा नै जिरायगासिनो मा नायदों जोनोम नायदों ए बिजायं फिसाफोर गोजा आंनि बिनानावनि फिसाजो गोजा आरो बिसोरो मा मबाइल नायनोसै नोंबो नोंसो नायदो नै जोंहा थांनोसैलाय नै आलासि जाफैनाया नै बे बिनानावनावनो आलासि जाफैदोंमोन थांसै नै गुमैमोनहा थांनोनो गोसो गैला बिसोर न'आवनो नै हर थाबोनांगौ बे फुरा थांसै नै थांनो ओंखारबाय आरो जोंहा दा नै थांनो बिदाय लाबाय थांनो ओंखारबाय नै आलासि जाग्राफ्रा फैद' नै न'आव थांनो ओंखारबाय लोगोफोर नै बिबोनां ज' फैदों बङाइगावनि बिजनिनि खैला मैलायाव ज' बयबो दिनैहाय नै बिदाय लास्रांगासिनो नै बङाइगावनि बिस्रा बङाइगाव खाथि थांसै मालाबा फैनोसैलाय थांनो ओंखारबाय जोंहा नै बिनानाव बेवाइ ज' थांनो ज' ज' जाजाय ओंखारबाय बिजायं माइनाव खिथब फैद' प्लास्टिकखौ लांबाय नामा? सिला न'आव थांबाय बैयाव न'आवसो खैला मैलायाव फैनाया ओंखारबाय लोगोफोरनि खैला मैला बाजारावनो आरो बेवाइ बिनानावनि न'आ नै दा थांनो ओंखारजोब्बाय आरो फैद' आइ नानि र'
थांसै थांनो ओंखारबाय जोंहा ज' जाजाय आलासि जाफैदोंमोन horde aku nih. Villa Mila Bazar. खैला मैलायाव आलासि जाफैदों थांनो ओंखारबाय नै बयबो फैदो मा बानोसै Urunan ini kabar बेखौ सोनोसै र' आं नानिखौ बानो खैला मैलानिफ्राय ओंखारबोबाय जोंहा लोगोफोर नों मादै बुंनो थाबावगौमोन मा थाबावगौमोन गेलेनो मोजां मोनथारदोंमोन नानिया लामायाव अखा लोगो मोनबाय जोंहा लोगोफोर रांनि जरायावसो दसे थाथ'नांबाय आमगुरि बारबोबायमोन आरो फैफिननानै नै जोङो ज' दखानावसो जिरायथ'बाय ने रांनि जरा थाफु अखा लोगो मोनबाय थाफु बिराद थाबायनो एसे थाफुनि दखान लामा गेजेरावनो दैज्लां दिन नालाय अखा लोगो मोनबाय औ हासिनबावबायसो माला सहैबावगोनलै जोङो सान्दुंबो दुंदों अखाबो हादों थाथ'नांबायसो जोङो हाब्बु अखा लोगो मोनबाय जोंहा अखा लोगो मोननानै नै दखानावसो एरसोनांदों आरो दसे अखाया नागारफिनबाय थांनो ओंखारफिनबाय लोगोफोर अखाया दसेनो हाब्रबो ने जारलाथार अखा फैदों ना